upcoming musicians बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा साजेसन बयबो मोसानांगोन दे दाख्लै साहाबा जानाय दे लाइमोनानो दङ दाबो दङ hey bro खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नैबे जौस्राङाव सोर दं बेयाव दङ बिराज द सिंगार बेनिफ्राय बिसिनि बेन्ड द बेरे बेन्ड मोनसे मुंदांखा आरो बयनिफ्राय बेस्ट बर' बेन्ड होननानै जों बुंनांगोन दा बिथांमोना सोर सोर बबेखौ दामो बिथांमोननि सिनायथि आरो मोनाबिलि पिकनिक स्पटनि ओपनिं सेरेमनियाव बिथांमोननि लाइभ परफॉर्मेंस माबायदि जादों नोंथांमोना नुगोन आरो बिथांमोननि सिनायथिखौ आं दिनै नोंथांमोननो होनो नागिरदों स' नोंथांमोना जायफ्रा इन्ट्रेस्टेड मिथिनो लुबैदों नैबे भिडिअखौल' नायलांदो अब्ला भिडिअखौ जागायदिनि लोगोफोर फ्रम बिहाइन्ड द स्टेज बेखौथ' सिनायखायो जाहैबाय मोजाङैनो सिनायखायो अब्ला गाखोसिगोन यस गोइं टु रक यस दा क्राउडफ्रा माबायदि जायो दा एसे नुसिगोन आफ्टार पारफरमेन्स दा हेन्ड्सफोर लानानै ओंखारबाय नै टीमा जोंमा ब्र कीबोर्डिस्ट टेनजिं जोंमा ब्र सोरां नमस्कार होमब्ला गाखोनायसै नै माने जौस्राङाव गाखोसिगोन चलो Hey bro, yes, rocket. Last Sister Helena decide. Hello. Last ni boy pun sama nangan deh. Ready kana? So deh, start ni. Nei, asalamu जोंने माल रोगादों. मा होननायखौबा मिथिना नोंबा? Ever ready nei? स्टेज प्रोग्राम को फोजोबनानै बिहाइंड द स्टेज नैबे बिथां बिराज मुसाहारि द फेमास सिंगार बिथांजों दा बेबायदिनो सेल्फी अटोग्राफ माबा माबि नै बेबायदियानो सेलिब्रिटी नालाय यस माइन फेवरेट टू आंनिबो जोबोद फेवरेट आरो नोंथांमोननि सोरनि फेवरेट कमेन्ट प्लिज कमेन्ट
बे समाव जों लोगो मोनबाय नै बिराज ब्र'खौ जास्ट दासो प्रग्रामनिफ्राय ओंखारबाय बेनिफ्राय हाउ वाज द एक्सपिरियेन्स औ दिनैथ' मोनायावसो सहैबाय मोनाबिलि नामा मोनाबिलि जाहैबाय मोनाबिलि सहैबाय जायगाखौ मोजाङै नुवासै नेक्स्ट टाइम फैब्ला मोजाङै गासिबो नायनानै थांबाय क्राउडआ बुरजामोन मोजां नंगौ मिउजिक माने बेन्ड बेरे बेन्ड बे आंनि थाखाय फेभरेट सोरनि थाखाय फेभरेट नोंथांमोनाबो कमेन्ट खालामदो बेनिफ्राय मोनसे इम्परटेन्ट खोथा जों मिथिनानै लानि दा ब्रादारनिफ्राय बेनो जाहैबाय दानि फैबाय थानाय लाइमोनफोर आपकामिं मिउजिशियान्स बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा साजेसन होनो सानो साजेसनखौथ' आंबो दा सोलोंगासिनोसो नालाय जों एक्सुवेलि बेन्ड हिसाबै जों 2016निफ्रायनो जयै दङ आं 2015निफ्राय जास्ट आंनि केरियारखौ जास्ट स्टार्टल'सो खालामदोंमोन मिउजिक हिसाबै आरो ओमफ्राय दा केरियार होननानै बुङोब्लाथ' एसे रिस्कियानो मिउजिकआव खिन्थु जों हबि हिसाबै लानानै लासै लासैनो जों गावखौ इमप्रुभ खालामलांनो हायो मिउजिकनि माबायाव आरो लाइमोनफोरखौ आंबो दाख्लैसो हाबा जानाय लाइमोनानो दङ दाबो दङ स' मा एडभाइस होनो सोलोंबाय था प्रेक्टिस खालामबाय था आरो डिसएपइन्टमेन्ट जानो नाङा डिसएपइन्टेड जानो नाङा ओमफ्राय आरो मटिभेटेड थाबाय था गोदान गोदान बुस्थुफोर नायबाय था आरो पजिटिभ साइडआव कनस्ट्राक्टिभ एसे बुस्थुफोरखौ खालामनो नाजा होनबानो मोजां जालांगोन आरो आंबो दा सुद्रायगासिनोसो गावखौ खालामगासिनोसो हायो स' नोंथांमोना मिथिबाय मेन पइन्टआ बेनो प्रेक्टिस मेक्स ए मैन परफेक्ट नेभार बी डिसएपइन्टेड माने बेनो जाहैबाय ब्रादारनिफ्राय भेरि गुड मेसेज फर आवर आपकामिं मिउजिशियान्स स' बेखिनियाव ब्रादार टेनजिं कीबोर्डिस्ट होननानै आं बेखौला मोजाङै मिथिगौ माखासेखौबो मिथिगौ खिन्थु मा होनो आं बेखौ मिथियोमा नालाय मिउजिकनि मानसि नङा दा ब्रादार टेनजिं बे कीबोर्डिस्ट बेरे बेन्डनि ओमफ्राय माखासे दंबावो बे ब्रादारनो माने हेल्प होथोंसै आरो इन्ट्रडाक्सन होनायावहाय औ नैबे जाबाय जोंना जोंमा येस लिडआव आरो बियो अके लिड गिटार ओमफ्राय रकेट ब्र'खौथ' गोबां सिनायो सिनायखायो औ ओमफ्राय बियो रिदम होनना बुङो ने अके गिटार रिदम ओके ओमफ्राय दंबावो सोरां वेर इज आवर ड्रामार औ ओमफ्राय दंबावो नै औ ड्रामार जोंमानिनो भाइ बियो औ जोंमा लिड गिटारिस्ट ना मा होनो बिनि फंबाय येस जोंमा ये आरो ओरै जाबाय जोंना गायक भाइ भकालिस्ट बेखौथ' सिनायखाबाय येस बेखौ सिनायाबाथाय बर'आनो नङा बबेया लाइट प्लिज हेल' ब्र' बियो मा राम ब्रादार राम 360 होनो माने 60 होनो ओके मानेजार ने मानेजार बियो बेन्डनि मानेजार एन्ड मेटाल बय गुना गिदिर दामग्रा माने बेसिस माने बेस बे बुं बुं बां बांखौ होग्रा औ बिदि आरो अके देन ओमफ्राय नैबे कमिटिनिमोन ब्रादारा नै मोनसे खावलायनाय थाबाय औ बिराद मोजां जोंबो हांख्रायनाय हिसाबै औ जोंनि सायाव दा नुजाफैदों औ मोनाबिलि पिकनिक स्पटनि प्रग्रामखौ जोंनि हास्थायनाय बा लुबैनाय बायदि माखासे मानसिया जे ब्रादारखौ बुंनाय हिसाबै इनभाइट खालामनाय हिसाबै दा ब्रादारा फैबाय आइ एम हेपि माने मोजां मोनदों प्रग्रामखौ जोंनि जेनाखि प्रग्राम दंमोन दिनै मोनाबिलि पिकनिक स्पटनि 6 नभेम्बराव बिथाङा फैनानै जोंनि हेफाजाब लानानै दा दिनैनि मोनाबिलि पिकनिक स्पटनि अपेनिंआव हाजारसे बिथाङा जोंजों हेल्प होनायनि थाखाय आङो